खुलुमबाय दिनैनि एनबिएननि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमायाव खुंफुंनाय थुलुंगा फोरबोआ गोजोनै गोजोन जोबलांबाय जिउ फोजोबस्रांनायनि दायाव सा 8 सुबुंफोरखौ हमदों आरो आसुनि बारग' दैदेनगिरि आरो बारग' फोरोंगिरि गणश्याम रायआ गैलिया दानिया फैदो आबुं रादाबाव क'क्राझार सहरनि देबोरगामियाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमायाव खुंफुंनाय खुंगा 18थि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि बारसिथि सप्ताहजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय थुलुंगा फोरबोआ सनिबाराव गोजोनै गोजोन जोबलांबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमा फरायसा आफादनि बानजायनायाव 19 अक्ट'निफ्राय 24 अक्ट'सिम खुंफुंनाय गा 18थि बारसिथि सप्ताहजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय थुलुंगा फोरबोआव गुबुन गुबुन बिफानारिफोरनि गेजेराव गेलेनाय बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय देंखो रोजाबनाय बादायलायनाय आरो थुनलाइयारि बादायलायनायजों लोगोसे जोबथा साननि हाबाफारियाव मोनसे रंगिना संगिना हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारिबो दिन्थिफुंनाय जायो खुंगा 18थि बारसिथि सप्ताहजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय थुलुंगा फोरबोनि जोबथा साननि हारिमुआरि हानजा सुनायखौ फिरफिला जांख्रिनानै बेखेवनानै होयो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर हेमेन्द्र कुमार बरुवाया मख'नाय जायोदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जुरिजेननाय हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि मोन 20 गुबुन गुबुन बिफानारिफोरनि फरायसा फरायसुलिफोरा गुबुन गुबुन हारिमुआरि दिन्थिफुंनायबो नुनो मोननाय जादों আমাৰ উদ্দেশ্যটো মেইন হ'ল আমাৰ ইয়াতে ইউনিটি এণ্ড ডাইভাৰ্চিটি আমি জানো ইয়াতে বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি বিভিন্ন জনগোষ্ঠী বা কমিউনিটিৰ মানুহ আমাৰ ইয়াতে পঢ়ি আছে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে শিক্ষা লৈ আছে ইয়াৰ কাৰণে আমাৰ যেটো নেকি ফেষ্টিভেলৰ যেটো নেকি আমাৰ মেইন কনসেপ্ট সেইটো হ'ল আমাৰ ইউনিটি এণ্ড ডাইভাৰ্চিটি তাৰ লগতে আমাৰ আপোনালোকে দেখিছে বিভিন্ন ধৰণৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ আমাৰ আজি কালচাৰ প্ৰচেছন আৰম্ভ হৈছে প্ৰত্যেক ডিপাৰ্টমেণ্টৰ নিজা নিজা যেটো তেওঁলোকে ইণ্ডিপেণ্ডেণ্ট দিয়া হৈছে সবকে স্বাধীনতা দিয়া হৈছে যোনে যেটো ভাল পায় এইটো কৰিব কাৰণে সেইকাৰণে তেওঁলোকে যেটো নেকি আজি ওলাইছে আপোনালোকে নিজে চকুৰি দেখিছে তেওঁলোকে যেনেকুৱা ইণ্টাৰেষ্ট লৈ পেলাই ওলাইছে ইয়াৰ পৰা ভাবা যায় যে আমাৰ ইউনিভাৰ্চিটিৰ বিভিন্ন ধৰণৰ বা কালচাৰেল প্ৰগ্ৰামটো আমি আৰম্ভ কৰোঁ তাৰ লগতে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আমি একেলগে ইয়াতে আমি পঢ়া শুনা কৰি আছোঁ আৰু শিক্ষা লাভ কৰি আছোঁ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव मुख'मानि गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय जयमागुरियाव थांनाय बावैसो सान सिगां 19 अक्ट'आव सिनाय मोनै दुथांफोरा गसाइगाव वार्ड नम्बर 4 नि थागिबि 37 बोसोर बैसोनि सुकुर आलीखौ जिउ फोजोबस्रांनाय जाथायजों लोब्बा थानायनि दायाव शुक्रबाराव गसाइगाव पुलिसआ जाथायनि सोमोन्दै मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै सा 8 सुबुंफोरखौ हमनो हायो हमजानाय सुबुंफोरखौ फारियै रहित आली रसनाय आली राफिक आली मोहरुद्दीन बिफारी उकिलुद्दीन शेख इक्रामुल हक आरो आब्दुल रहमान होननानै सिनायथिनाय जादों मख'नाय जायोदि शुकुर आलीखौ जिउ फोजोबस्रांनायनि लोब्बा थानायनि दायनिगिरिफोरनि हेंथायै गसाइगाव पुलिस थानायाव केस नम्बर 62/2018 आन्डार सेक्सन 2B 302/201134 आइपिसिनि मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायबावदों क'क्राझार जिल्लानि क'क्राझार सदर सहरनि साखाथि सरायखलानि थागिबि आरो सरायखेला
एमइ फरायसालिनि गायसनगिरि बारग' गाहाय फोरोंगिरि आसनि बारग' दैदेनगिरि गणश्याम रायआ थांनाय 23 फेब्रुवारिनि हराव जोबथा हां बोयो। बिथांनि जिउ गोमानायाव सरायखेलाजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि दुखुनि गोसोम जोमै दाखा साग्लोबनाय नुनो मोन्दों। मख'नाय जायोदि रायआ जारिमिनारि आसाम सोमावसारनाय समाव क'क्राझार ओनसोलनि सासे गोख्रों दैदेनगिरि महरै हाबा मावनायजों लोगोसे क'क्राझाराव असम गण परिषद हानजाखौ गायसनदोंमोन। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसेबाव फरायफिनबावदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमालायाव खुंफुंनाय थुलुंगा फोरबोआ गोजोनै गोजोन जोबलांबाय। जिउ फोजोबस्रांनायनि दायाव सा-8 सुबुंफोरखौ हमदों आरो आसनि बारग' दैदेनगिरि बारग' फोरोंगिरि गणश्याम रायआ आरो गैलिया। बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।